बाक्सा जिल्लानि थाखाय मोसाखावरिफोरनि मोजां खौरां। बे मोजां खौरांखौ लाना फैदों बाक्सा जिल्लायाव उदालगुरि जिल्लानि सासे लाइमोन हादुंग्रा बसुमतारी बिथाङा। कथक क्लासिकल मोसानाय फोरोंगिरि हादुंग्रा बसुमतारीया दिनै मोसानाय फोरोंथाय लक्कसरा नृत्यशाला होनना गंसे मोसानाय फोरोंसालि बेखेवबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुक्लाय सेरफां अडिटोरियामाव लक्कसरा नृत्यशाला मोसानाय फोरोंथायसालिखौ बेखेवो। हाबाफारियाव बेखेवगिरि महरै लिंहरजानाय आलासि नावकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बेखेवना होलाङो। दिनै बेखेवजानाय गोदानै गायसनजानाय लक्कसरा नृत्यशालाया बाक्सा जिल्लायाव गोदानै जोनोम मोनबाय। बे लक्कसरा नृत्यशालानिफ्रायनो गोबां मोसाखावरि दिहुननायनि थांखिजों गायसनदों मोसानाय फोरोंसालि। सोरबाफोर गोसो गुदुं मोसाखावरिफोरा मुं थिसननोब्ला स्क्रिनाव होनाय जानबुङाव सुलाद लानो हागोन होनना खावलायदों फोरोंगिरि बिथांमोनहा। गिबियावनो रिपर्टारखौ साबायखर बावो। दिनै जोंनि बे सुक्लाय सेरफां अडिटोरियाम हलाव जोंनि लक्कसरा नृत्यशाला जाय मोसानाय एकाडेमि डान्स एकाडेमिखौ दिनै बेखेवगोन जों। दिनैनिफ्रायनो क्लास जागोन। रायजो राजाफोरखौ गोसो गुदुं स्टुडेन्टफोरखौ जाहाथे एडमिसन लाफैना क्लासखौ खालामफैनो थाखाय खावलायहरो। जों बेनो जोंनिया नैबे क्लासिकेलथ' कथक डान्स होनना बुङो। बेयो 5 इयार कर्स बिशारदसिम आरो निपुन लानांगौ 3 इयार्स एक्सट्रा। बेखौ बेबायदिनो जोङो कर्सखौ होलांबाय थागोन। एग्जामफ्रा जालांबाय थागोन, आगबारिलांबाय थागोन बिदिनो। ओमफ्राय आरो एक्सट्रा जिहेतु कम्पिटिसन DID लिल मास जेरैबायदि बेस्ट डान्सार बेबायदि प्रग्रामाव जाहाथे दैथायहरनो थाखाय जों नाजागोन। गेवगिरि हिसाबै नावकाटा दख'रा दुलाराय फरायसा आफादनि प्रेसिडेन्टखौ लिंनाय जादों। बैसोनि जेबो सिमा थाया बेहाय। बोरायसिम सिख्ला बुरैसिमबाबो हायो। 40 इयार्स 50 इयार्स जाय गोसो जेरै गोसो हायो, बे गावनि सायावसो। बैसोनि जेबो माबा थाया। खिन्थु मा होनना बुङो, कर्स हिसाबैलाय फरायनाय हिसाबै उन्दैनिफ्राय लाङोबा मोजां। कलेज लेभेलनियाबो हायो, खोथा गैया। जिहेतु 8 इयार्स कर्स जायोथ', खायसेया बिदिनो कर्स कमप्लिट खालामनो थाखाय 8 इयार्स नांगौ होननानै खायसेया माबाय, अब्लाबो हायो। 8 इयार्स हाबा जानाय माबा जानानैबोथ' सोलोंगासिनो थायो मानसिफ्रा। बोराय बैसोसिम जेबो नङा। जोंनि नैबे लक्कसरा नृत्यशालानि गेजेरजों जों बेखौनो खावलायो जाहाथे डान्सार जानानैबो मोजां मोसागिरि जानानै गावनि जिउखौ दैदेनलांनो हायो। जेराव जोंनि आन्डार लखनौनिफ्राय सार्टिफिकेट फैखानाय, बेखौ जबबो मोनो। स्कुलफ्रावबो जोंनि आसामावल'सो जाथ'वाखै, खिन्थु आउट स्टेटआव स्कुलाव इलेक्टिभ साबजेक्ट हिसाबै कम्पालसरि साबजेक्ट हिसाबै थिसनजोबखाबाय। बेजोंबो गावनि जिउखौ दैदेनलांनो हानाय राहा दं। आरो मोजां मोसागिरि जायोब्ला फिल्मफ्रावबो गाव एक्ट खालामनानै बायदिसिना माबा खालामनानै फाव दिन्थिनानै बा मोसानानैबो खामायनानै जानो हायो। स्टेज प्रग्रामफ्रावबो लिंजायो मोजां प्रग्राम खालामग्रा आर्टिस्टफोरखौ। जेराव दङ बिदिनो आंनिबो सानैसो स्टुडेन्ट दङ। जेराव नेरसोन होनना बुङो बर' फिल्म, बिनिनो बिनानाव दङ करबि, बोराइ बाथौनि महिमा, बिसोरबो आंनि स्टुडेन्टमोन। एन्ड जुरियाबो आंनि स्टुडेन्टमोन। मोनसे समाव भेरगाव फोरोंनो मोन्दोंमोन आं बिथांखौबो। बिदिनो दैदेनलांनो हायो। ओंखायनो जायफोर गोसो गुदुं स्टुडेन्टफोर दं, जोंनि लक्कसरा नृत्यशालायाव एडमिसन लाफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। जोंनि जानबुं नाम्बारा जाबाय 7086289270 आरो मोनसेया जाहैबाय 8134011285। बेखौ सुक्लाय सेरफां अडिटोरियाम हलाव बाक्सा डिस्ट्रिक्ट जायो। गिबियावनो रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय आरो नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो गुरै खुलुमनाय बावहरबाय। दिनैनि रबिबार सानाव जिहेतु बाक्सा डिस्ट्रिक्टनि नावकाटा सुक्लाय सेरफांनि अडिटोरियाम हलाव जिहेतु क्लासिकेल मोसानाय फरायसालि बेखेवगोन, बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर बावहरगोन। मानो होनोब्ला दिनैनि दिनाव फरायनायजोंल' जाया आरो फरायनायजों लोगोसे गावनि एक्सट्रा
एक्सट्रा सोलोंथाइखौ लायोब्ला इयुनाव गावनि जिउखौ दैदेनलांनो हायो दा बे हिसाबै आं खाथि खालानि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ आं खावलायगोन जाहाथे नैबे सुक्लाय सेरफांनि अडिटोरियाम हलाव जोंहा एडमिसन सोलिगासिनो दङ बिनानाव फंबाय बिनानावमोनखौ एडमिसनखौ लाफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय दा बेयावहाय बैसोनि सिमा थागोन नामा बेहाय बैसोनि सिमा गैया जिहेतु सोलोंथाइयाव सोलोंनायनि जेबो सिमा गैखाया बेखौ बयबो मिथिखागौ बयबो सोलोंनो हागोन गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगष्टनिफ्राय 15 आगष्टसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगष्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6000399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन